마늘 장아, 내 현저어서 밀치고 많다. 프리실라. 서바나 졸도 그크네야. 저 서바람 졸도 니꺼고 탁바야 온즈는 비보로 shum네. 미마등. 프리실라 무슨 발언? 투스. 그 동스러운 나바 이마등래. 그다고 그나서. 그때야 엄브레 속소마이 레트라 랭귀지 능하대. 아이 능아 제너바 알아는 너호이 뭉터이 스고 나이 가시는 동안 능 부비사이고 동 부비지고 그이야 능 마토고이 등 마토고야 그. 그거 능 서니베 두이 넘버 단다바지야 가. 라브로 주건. 무장 처리 고토. 아유 타과야 능이 맞아요. आंनि बिबथै जायोख्लाया माबायदि आखल बियो गामिनिफ्राय मा होखोरादों नोंनि सायाव आं गाबोन एफआइआर होनो हायोथ' मोनथिबाय नों थाख्लायनि खोथा लानानै जुदि आं थाख्लाय एक नाम्बार गुन्दा बे एनइटिएमजेआथ' अभार स्मार्ट गावखौनो सासे इन्जिनियार डक्टर प्रफेसारनि फिसाला बायदि मोनो खोमा मा प्रुफ दं नोंहा मा प्रुफ दं बेनाव थांबानो जायोना बिसोरनि अरिजिनेल गामि बेखौनोथ' मा प्रुफ दं नोंहा थांना बिसोरनि नोंहा आइप्रुफ दंना गैया नोंहा आइप्रुफ दंना गैया मारै मेगननि प्रुफ दंना गैया मेगननि प्रुफ जों मानो मोनथिया जानो नोंहा खुगाजोंसो नोंसोर खोमाजों मेगनजोंथ' नुवा जाम्बा होन नोङो दिनै एमजेनि खोथाखौलाय बे जों गुबुन खोथा रायलायदों बावहाय एमजेनि खोथायालाय मानो फैयो एमजेनि खोथाया मायाव फैदों मोनथिबाय थाख्लायाव मानो थाखाय थाख्लायनि न'आवनो जिबनावबो गानाय गायो बे नोंनि बाथ्रा मानोथो गाहैयाखै नोंसोरनि न'खरनि मानसिलाय बेनो गाहैया जों मानो गाहैनो नों होनदोंना दा मानो एनइटिए जों सानैनि गेजेराव मानो एनइटिए एमजेखौ लाबोलायखो गेजेराव होनदोंना नोङो बे थाख्लायनाव थांनाया एनइटिए एमजेनि थाखायसो थांनाय जादों मानो थाङा बे हिनजावासो मिथिगौ मानि थाखाय थांदों हिनजाव बिलाय प्रिसिला सोबाना जलद खोख्लैनाया सोबाना जलद बेखौबो थाख्लाया उनजुनो बिबावदोंसोमोन बिमारदों प्रिसिलाखौ बिदों सोर खोन्थाखो बिखौ प्रिसिलायानो खोन्थादों थुस गोदाव सोराव होनलाबायो माथो नोंलाय जाम्बालै नोङो बुहुदनो मानसि ओरै होनबानो नों नोंगौ सानथारो खोमा ओमफ्राय ओरैबायदि जादोंनो मिथिबाय जेनेबा माबा सोंदोंमोननो बियो सोंनायाव ओमफ्राय बेबायदि माने बेबायदि दाना लाखायो आरोखि सोरो बेनो थाख्लाया बादोला मिथिखागौना बेखौलाय बयबो गामिनि लक्ष्मि हटेलाव सासे हिनजावखौनो फैसा होगोन होननानै लांबाय लांनानै ओमफ्राय मारैथो ज' फेनानै थिग लामायाव गारबोनानै फैया बिसोरलाय बेनि ए टु जेड प्रुफ दङ जोंनाव मिथिबाय मा सानदों नोंलाय प्रुफ मोनजोबथारबाय आरोखि 100% जाय मानसि पुलिसानो दाखालि एनइटिएमजेखौ केस एबा बुंदोंथ' बे केस दङ मोनसे माबागासिनो दं आरो बे खारख'नानैसो दंना बे अफेन देखायनोहाय आं जेला भिडिअ खालामबा आदै दे जोंहा फट' लानोसै आंहा उमुक बायदि बिदि केस दं बिदि केस जानानै दङ आंखौ दा केसखौल' नांला थाख्लाया आं बुंबानो नों मानो खोमा थाख्लाया नोंनि बिबथै जायोनो मानोथो लेथ्रा होनबाय थादों नोंनि बिबथैखौलाय हा मानो लेथ्रा होनबाय थादों नोङो लेथ्राखा मानो बुंबाय थादों नोङो आंखौनो ओइदिनखालि बुंनो नागिरदोंमोन बे अल्लाह सोबाना जलद खोख्लैगोन आंखौ आंजों दालायसै दिनैनिफ्राय आं एथ' सथ'लक मानसि नङा दे मिथिबाय जाय मानसिया दिनै हासि सिबनानै जानानै दं बेफोरखौ नोंसोरो माथो दाम होनो नागिरा गाबोन 500 थाखा हैलाय नोङो नोंनि बे बिसाल खाथियाव खामानि मावग्राफोर दं बिसोरनो 500 थाखा हैलाय नोङो हासि सिबना जायो एफा गिदिर लेभेल मानसिफ्रा कौटि थाखानि मानसिफ्रा हैलाय बेसेबां थाखा नांगौ दे होन हरो नों मा हरो आंनो कयटायाव थांनांगौ बेखौल' बुं नों फै नों एनि टाइम फै एनि टाइम बबे जायगायाव फैदो टाउनाव क'क्राझार फैबानो नों फन हर नै दे जाबाय दे नों गुवाहाटियाव दंहैयो होनलाय माब्रै क'क्राझाराव फैखो खोथाया बे माला नोङो गुवाहाटियाव थांखो माला नोंलाय माबायाव फैखो क'क्राझाराव सोबाना जलद खोख्लैगोन दोनदो नै क'क्राझाराव दंखायो नुबाय दा